जोंना दिनै क'क्राझार लकसभा समस्तिनि बिजेपि एजिपि इउपिपिएल आरो जिएसपि ज' नांनानै जोङो बाव सेन्ट्रेल स्टेरिं कमिटि दादों। क'क्राझार लकसभा समस्तिनि बाव स्टेरिं कमिटि दाखांबाय। दानानै गाबोननिफ्राय जोंहा जागायनानै 13 मार्चसिम जोंनि एमएलए समस्ति लेभेलनि स्टेरिं कमिटि दानाया जोबगोन आरो जोंहा 14 मार्चनिफ्राय जोंहा जोंनि क'क्राझार लकसभानि समस्तिनि इलेक्शननि केम्पेना जागायगोन। जोंनि जइन्ट केम्पेन बावहाय इउपिपिएल बिजेपि एजिपि आरो जिएसपि मोनब्रै हान्जानि ज' केम्पेना 14 मार्चआवहाय जोंनि भारतनि आथिखालनि डिफेन्स मिनिस्टार बिथां राजनाथ सिं सारा सौफैगोन। राजनाथ सिं सारा फैनानै बे जोंनि जे इउपिपिएल बिजेपि जिएसपि आरो एजिपिनि जे केम्पेन बेखौ जागायफैगोन क'क्राझाराव। आसामनि केबिनेट मन्थ्रि रन्जित दासनि नोंथांनि बार्थडे फालिनाय माबाफोर मोजां इसारा दं नामा? नै जोबोद गोजोननाय होदों आङो रन्जित दास सारनो, जोंनि बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' सारनो जोबोद गोजोननाय होदों। आंनि जोनोम सानखौ दिनैहाय बिथांमोना दिनै बे मेलजों लोब्बा लाखिनानै जे फालिदों, आंबो मिथियामोन आंनि जोनोम सानखौ बेयाव फालिगोन होननानै। बिथांमोना जे दिनैहाय बेखौ केक खानानै फालिदों आरो आंखौ आशीर्बाद होदों, अनदों। बेनि थाखाय आङो बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय माने हामलायनाय जासिहरबाय, गोजोननाय जासिहरबाय आरो बिथांमोननि आथिङाव आं खुलुमहरबाय। इसाराया बार्थडेनिनो इसारा, जोनोम साननि इसारा, आंखौ आशीर्बाद होनायनि इसारा, अननायनि इसारा। देरसिन हिसाबै उन्दैसिनखौ अननायनि जे बिबान बेखौ बिबानखौ बिथांमोना बानदों। बावहाय अननाय, मोजां मोननाय आरो आशीर्बाद होनायनिनो इसारा, गुबुन जेबो इसारा गैया। रायजोफ्रा माने हांखुर जानायनि जेबो बेवहाय माने बाथ्रा फैया। जोंहा जिहेतु बिसायख'थिखौ हान्जायासो गेलेगोन आरो एबारनि बिसायख'थिया जोबोद सिम्पोल। आगोलनिफ्राय बुंबाय थादों आङो, जोंनि भारतनि प्रधान मन्त्रि मानगोनां नरेन्द्र मदि बिथांखौ फिन खनसेबाव प्रधान मन्त्रि बानायनायनिसो बियो बिसायख'थि। गतिके जोबोद सिम्पोल आरो आसामाव जेबो जिंगा सिनांगौ गैया। जोंहा डक्टर हेमन्त बिश्व शर्मा जाय सारा जोंनो अरुण'दय होदों, जाय सारा जोंनो रेशन कार्ड होदों, जाय सारा जोंनो हानि मोन्थाय होदों, जाय सारा जोंनि माने आसामाव गोजोन लाबोदों, सान्थि लाबोदों, जौगानाय लाबोदों, साफ्रोमबो मानसिनो निरापत्ता होदों। दा बिथाङा दैदेनगोन जोंनि बिटिआरआव। एगेन जोंनि प्रमद बर' सारा दैदेनगोन। प्रमद बर' सारा जिहेतु बिटिआरआव गोदान मोनसे राजखान्थि दिनै माने जागायदों, जे अनलायनायनि राजखान्थि, बावहाय माने सान्थिनि राजखान्थि, जौगानायनि राजखान्थि आरो सुबुंथिनि राजखान्थि बिथाङा बे बड'लेण्ड ओनसोलाव जागायदों। बेखौनो मोजां मोननानै बयबो माने दले बले बयबो एबार एनडिएनि केन्डिडेटनो क'क्राझारावबो आरो दरं उदालगुरियावबो भट होनो थांगासिनो दं रायजो राजाफ्रा। गतिके बेवहाय हांखुर जानांगौ जेबो बाथ्रा गैया। आं आगोलावनो बुंखादों, जोंना जुजिलायनांगौ जेबो खोथा गैया। थांनानै जैदिनखालि बिसायख'थिनि सान नैबे आसिखौल' बाहायहैनांगौ, आसिखौ ओरै थुहैनांगौल' मोनजायो। जेबो जुजिनायनि बाथ्रा गैया बेयाव।